Hi guys, ini Morakas नै बिसा बिमानि दाखालि जाहाथे रुंसारि जालांनाय नोंथांमोना नुखादों जानो हागौ जाय नुवाखै लिंकआव डिसक्रिपसनाव दं नायबानो जाबाय दा सिङाव देखायलांसै आं नायलांबाय थादो अखा हादोंना नै सिबगासिनो गिसिब मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे हो बिराद थादो बे फाननाय जाबाय आरोना अखानाया खस्थ' मा लिस्टलाय रायजोआव बिदि अनसुंथाइ होफैयो आरोना गाइस नै बिथिं अंग्रा बानायगासिनो दङ दा मा खालामनांगौमोनलै जोंना बिसना सादर गोदान दाखालिनाथ' जिनायसोमोन बेस्थ'ना बेस्राया दिनै ब्लगखौ आंखौसो लानो होदों थारमाने आं बिराद बेस्थ' आरोना बेस्थ'आ ओरै खारथिंबाय थानाय जादों ओंखायनो नोंखौ लानो होदों आरोना ब्लगखौ नों मोजां लाबानो जाबाय आरोना नै बिदि जोंना रायजोनि अनसुंथाइ जागासिनो जोंना नै जलस्टिया बिराद जाफुरायो गामियाव देखा आपने लापरवाही का नतीजा है ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है नै इसिं आइजोफ्रा साहा फुदुंगासिनो दा जों जानो नागिरदों ओंखामखौ गाइस ओंखायनो उखैबाय ओंखाम मालिकआबो नै जोंना नै बिदि मैगं सुगासिनो आइजोफ्रा बोरै खामानिया सार थिगानो ना सार खामानिया बोरै रायजो राजाया बोरै होबाला मोननो हागौ खाफाल दङबा नायनालालै गामिनि सेंग्राफ्रा ओरैबायदि बदमास नुबास नै बोरै जेबो नङा सासे दङ दा बदमास नुबास नै गामिनि सेंग्राफ्रा आदसा लोगोफोर दिनै भिडिअआ जोबथ'बाय होमबा ना दा हानायखिनिखौ देखायबाय आङो हायिखौ देखायनो हायासै दा आं बिराद बेस्थ' दंमोन नालाय बाखिनिखौ देखायजोबनो हायासै होमबा आं हानायखिनिखौ देखायलांबाय थासिगोन होमबा दिनै भिडिअआ एसेयावनो जोबथ'बाय ओमफ्राय गोजाया बोरै ना